हेल' लोगोफोर, खुलुमबाय बयनिसिमबो। दिनै आं नोंसोरनि सिगाङाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बेयो जागोन गथ'फोरा बिजाब फरायनाय समाव माखासे गोरोन्थि खालामलाङो। बे गोरोन्थिफोरखौ माबोरै होखारनो हायो बिनि माखासे राहाफोरखौ आं लानानै फैदों। अब्ला नाय, 1 नाम्बाराव दङ, गिबियावनो फोरोंगिरिया गावनो गोरोन्थि गैयाजासे फरायनानै फोरोंनो हानाय जानांगौ आरो रावा गुरै गोदै खोनासंथाव जानांगौ। गथ'फोरखौ जेब्ला फोरोंगिरिया फरायनानै फोरोंगोन अब्ला फोरोंगिरिया गोरोन्थि खालामलांनो मोननाय नङा मोनफ्रोमबो सोदोबफोरखौ, आरो रावा जेब्लाबो गोदै जानांगोन, खाब्रां जानो मोननाय नङा। जेबायदि रावजों गथ'फोरा खोनासंनो मोजां मोनो बेबायदि खोनासंथाव जानांगौ। दानिया फै 2 नाम्बाराव, फोरोंगिरिफोरा फरायसाफोरखौ नोजोर लाखिनांगौ आरो फरायनायाव रिंसारथि खालामनाय समाव जानाय गोरोन्थिफोरखौ लोगो लोगो फोसाबनांगौ। जेब्ला फोरोंगिरिया फरायसाफोरखौ बिजाब फरायहोयोना, बे समाव फोरोंगिरिया फरायसाफोरखौ माबायदि फरायदों माबायदि फरायाखै बिनि सायाव नोजोर लाखिथारनांगौ। आरो जेब्ला गथ'फोरा फरानि हांखोफोरखौ जथायनानै गावनो फरायनानै रिंसारथि दिहुनो, बे समाव मोनफा मोननै गोरोन्थि जालांनायफोरखौ लोगो लोगोनो फोसाबनानै होनांगौ। दानिया फैदो 3 नाम्बाराव, फरायसाफोरखौ फोरोंगिरिया साफा साफायै लेंहरनानै फोरोङोब्ला गोरोन्थि फरायनायफोरखौ फोसाबनो हायो। जोङो फरायसाफोरखौ बा गथ'फोरखौ लाद्रा लुद्रा ज' जाजाय फरायहोनो नाङा। बिसोरखौ जोङो साफा साफायै फरायहोथारनांगौ। अब्लासो जोङो बिसोरनि बबे सोदोबखौ बबे सुरजों बोनांगौ बेखौ जोङो मिन्थिनो हागोन, आरो बबाहाय मा गोरोन्थि खालामलांदों बेखौ जोङो मिन्थिनो हागोन। दानिया फैबावदो 4 नाम्बाराव, थाद'नाय सिन बाहायनायनि गियानखौ गथ'फोरनो मोजाङै खोन्थायोब्ला गथ'फोरनि फरायनायनि खान्थिया गोरोन्थि थानाय नङा। बेवहाय थाद'सिन होननानै दारि खमा, सानबोलावरि सिन, गोजौ खमा बेफोरखौनो बुंनाय जादों, आरो बेफोरनि बाहायनायफोरखौ गथ'फोरनो मोजाङै खिन्थानानै होनांगोन। बबे समाव खमाखौ बाहायनांगौ, बबे समाव दारिखौ बाहायनांगौ, बेफोरनि गासैबो गियानखौ गथ'फोरनो होनांगोन। अब्लासो गथ'फोरा फरायनायावबो गोरोन्थि जालांनाय नङा आरो लिरनायावबो गोरोन्थि जालांनाय नङा। दानिया फै 5 नाम्बाराव, गोबारै फरायहोयोब्ला गथ'फोरनि रिंसारथिया स्रा स्रा आरो गोरोन्थि गैयै जायो। बेवहाय मा होनदों, गथ'फोरखौ जेब्ला बिजाब फरायहोयो बे समाव गथ'फोरखौ सिरि सिरि फरायहोनो नाङा। हानायमानि बिसोरखौ खराखौनो फरायहोनांगौ, जाहाथे गावनि खोमायाव गाव हाबफिनो आरो गुबुनाबो खोनानानै गोरोन्थि जानायफोरखौ सुद्रायनो हायो। एसेनोसै लोगोफोर, बेखिनियानोमोन। बाय बाय।